सिखारखांनांसिगौ सिखारदो गाव थुइनांगौ आयै फिसा हिन्जाव बिमाया खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय मा जेव जेव भगवाननो महर ला सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासिम लाबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय नै मोनसे ब्लाउस गोदानखौ स्राय गानबावबाय आरोना गोमोआ बांद्राय अरमारासै आंखौ मानसि गोसोम गोमो अरनो नागिरमारा ओमफ्राय कमेन्टआव सोरबा हरदोंमोन मा होनो लाइट गलाबा समायगोन होननानै नोंगौ लाइट गलाबा समायगौमोन आंखौ खिन्थु लाइट गलाब दंखायो आंनाव ओंखायनो लायाखिसै आङो गोमो बोरायखौ गानबावलायबाय आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव मा सेयार खालामनाय नोंथांमोनजों आरोना सोनाफोर खुसखोब्रि एक्सपार फास्रा गोदानखौबो लानोसै आरोना आयौ बारा समायासै ना थब्ला थब्लि थानानैलाय आरो माथोबाव आंहा दा गोदोनायावसो जमा थाहैजोबगोन टिं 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 बिमा फिसा साथामजोंल' अबाव थांनो रिक्सा थांसै जेरावखि थाङा नै आखाइ गोजा ओंखारनो मोना साथा गंसे लाबाय दै लाबाय माथो होनबावनो बेगा ओमफ्राय मारै खहैयो जाखो गोदो फौजि बिथां हरनायसोमोनहाय बेगा मा होनो फिसा खालामनानै लाजालाय सिङाव मोनसे फिसा दङ लै बाबा देखायलाय सोना बेयाव फिसा मोनसे माबा दङ ब्रावो नै फिसा खालामनानै नैबे फिसायाव सोनानै लाग्राया गोदो हरनायमोनहाय गांब्रै गांबा खनसेनो लाबोनानै होदोंमोन सिबाय दासिमबो दं आरोना सकेसाव सोनानै दोननाय दङमोन बुरखांनानै लाबाय आङो दाख्लै सुखादों ओमफ्राय नै बेयावनो जोंहा गोदोनिफ्राय ना सारनानै जायो आरोना जेब्ला नैबे सरबा जादों बे हाखौ खोदों बे हाखर जानायनिफ्रायनो जोंनो सारो आरोना नै खुसियाबो मोनो नास्रायबो मोनो जिबौबो मोनो गासिबो मोनो नै आगोलावथ' जों आखाइजों सारोमोन दा ओमफ्राय आइमोना माझे समय हन्दा मेचिन थानायखाय हन्दा मेचिनजों सारो आरोना नै मोनोबो एसे गोसोम गोसोम नास्राय सेरावनो नालाय नै ओइ फारसेथिंखौ सोरबा सोरबा सारो ओमफ्राय नैबे मोखांनिखौ जोंहा दखल खालामनानै लाखानाय बायदि जायो आरोना बिराद ना मोनो बलबम दिनैथ' बलबममोनहाय नै दामखावगासिनो मानसिफ्रा टिं टां टिं टं दहायनिफ्रायनो बलबम बलबम दै लुफैगासिनो आरोना बै माबानि मन्दिराव नै शिब बाबा मन्दिरावहाय फट' गुदिनानै फ्लिं फ्लिं रिक्सा मोनो आरोना आगोलाव गंफा गंनैल' रिक्साबा लेंहरलायोमोन फन नाम्बार लानानै लाखायोमोन गामिनि ओमफ्राय दा बिदि लालाय नांलाहाय दसे दसेनो फ्लिं फ्लिं 5 मिनिट 6-7 मिनिट 10 मिनिट उनाव फैबाय थायो नै पेन्टेप पेन्टाप साथामजोंनो रिक्सा सिट मोनसेया बजाय जाखायो रावबो हाबदेरनो मोनखाया आरोना जोंजोंहाय ओमफ्राय मोनफैबायबो नै बिजिनि आरोना सोनाफोर बे जोंथिंजाय थांगोननि लामानि आरो बेहाय मोनफैबायबो जोङो सिदा सिदि ओमफ्राय नै जिरायसामा दखानावसो खावब्ला जिरायफैनांबाय जोङो जाब्रा जुब्रा बेयावबो जखा नै बेसिबां जखानि खालाम नै बेसिबां जखानि खालाम आला सना खालामनानैसो आरोना एसे बुरजाबो दिहुननांगौ जाहैबाय मबाइलनिफ्राय आङो डाउनलड खालामनानै दोनखाजोबदों बुस्थुफोरखौहाय ओमफ्राय प्रिन्ट आउट खालामहोबाय नै बेयावहाय ओमफ्राय ओरैबायदि सान्थि गैया आरोना दसेनो आम नांगौ मेथाइ नांगौ आइ नांगौ आफा नांगौ जाब्रा जुब्रा मालायफोरना जोबलायबायदां जोंहा बन्द' मोनजेननायनिफ्रायनो बेयाव थालाय दालियाफ्राव थालाय बिजिनियाव थालाय क'क्राझाराव थाज्रांलाय बिदिनो बोरैबा थांबाय जोंनाव गरम बन्द'आनो आरोना दा नै समायासो बारा गैलाय लांला अब्लाबो बिजिनियावनो दंखायो जखन बेयावनो माखासे मा नांगौ बेफोरखौ बहनथाव बहनखानोसै बाखि ओमफ्राय क'क्राझाराव खालामहैनोसै माखासेखौ आरोना एसे आद्रा थाबावबाय जाब्रा जुब्रानो बिमाफोरा सोर बानायनानै होखाखो फिसाफोरनि एसाइनमेन्टफ्रा आरोना जोंनाव नै गालाय गुजाय ओरै थांबा ओरै लेखा लांफानाय ओरै फैबा ओरै लेखा लांफानाय मोनसे जायगायावनो क्लियार जाया आरोना सेरावनो खानाय सिनग्रा जायगा दंखायो नालाय इयाव सिनखानोसै जि थाब थाब लावो खानायानो थिया बिमाया जौसे गारबाय थानांगौ ओमफ्राय जोंहाबो बिमा फिसा गेगाय मना मनि आलायनाय आयौ मादि नुयो नालाय आंखौ माबानि स्टेसनाव मागिनानै फैनाय बायदि मना मनि लानानै नै सिनबाय आदाया फौजि खाटिं स्कुलाबो खुलिनोसै बावलाना सिनस्रांना लाखानोसै
एसे सिनबावबा मोजां नुबावगोन आरिगोन होननानै आं फिसालाखौ बुरखायबाय थादोंमोन आरोना माने मोजां नुबाय आरिबाय होननानैहाय ओमफ्राय मालाय दा सिनगिरि बिथाङा मबाइल दामगासिनो दंमोन नालाय कपिराइट फैजानो गिनानै आं भइससो होनांबाय आरोना सोरनाफोर आजिखालिनि गथ'फोर मा होनना बुङो खानायखौनो सिगाङाव दोनस्रोलायबावगोन आरोना न'निफ्रायनो बुंबोखायो जोंना सिगांनिखौ दोनगोन दे मा होननानै जाबाय आदाना जाबायबा एकदम सोंनाया थैफ्रामलायबाय आरोना जाबाय नामा थाङानो आदाया फै बाबा बिदि खोनाङा फैदो फै फैदो एलुआवबा उफाय गैला आरोना थांफिननाय समाव थांनो भारायानो गैला नायनो आबा माइसि नुखो फाइनाल लुक वाव ओइ कालु गरमाबो जाबोनो हमबाय ना बाप रे बाप गावस्रासो सिथा ओरै फै मालाय फैसा बख'नायाव बिदाया बै दखानाव चक्लेट लायदों आरो नायखौनो नेगासिनो दङ लाबो मेगनानो बिथिंबायनो फैनो रोंला बाबा गारि फैगोन गारि नों ओंखारा दे मा खौनो मेगनानो नेथाबगासिनो दङ आयै फैदो दाबो जाया नेनो खर'आ गरम मोनलायलांबाय ओमफ्राय आंहा एसेल'बो नङा नालाय नै जेवजाव बुस्थु बेफोरनि जुनैनो मिन्नायसो मोनदों खावब्ला आयदै बाखांखां दानिया फैसा खुसुर खासार दिगदारना बिदि जुनैनो नङाबाथ' उफाय गैया फिसानि थाखाय बिफा गैया नालाय ओंखायनोथ' फौजि बिदाखौ मिस खालामो आरो दंमोनबा मालाय फिसा फैनानै लांफैगौमोन आंहा बिदि फैनाङा नङामोन सोरबा रायलायगोन ने ओंखामबो दोखो उखैबाय आरोना जिनो माबा जालायबाय 11:30 उदैखौ फुजिलाङाबालाय अबेहाय सान्थि मोनो बेहाथ' नै खालागनजों आलुजों परथाजों मटरजों बिमानि भगवान कान्ति दहाय थांबासो बोथोरा थान्दामोन दा एकदम सान्दुं थिं जाबोबाय आरोना गोलोमफ्रुबोजोबबाय ओंखामबो उखैबाय 12टा बारलायलायबोबाय इनिफ्राय सोनाफोर आं मारै एक्सप्लेन खालामबावो नोंथां मोजां आंहा बिराद खुसखबरी आरोना गुड निउस दाखायसो फौजि बिथाङा थांदोंमोन ना आखौ आंना गुड निउस आरोना सोनाफोर आं दहाय फार्स्ट ब्लग स्टार्ट खालामनायावनो खिथालांनो फोरमायखालांसै सानदोंमोन आरो ओमफ्राय उनावहाय आसुर बिसुरबो जाबायना ओंखायनो नाङा फैनानै एसे थान्दा थानानै फोरमायफिनसै बिदि सानदोंमोन आरोना दाबो नै गथ' लानानैसो बुंनाय जाबाय गुड निउस सोनाफोर आङो नेक्स्ट ब्लगसआव फुरा गुड निउसखौनो देखायनो नाजागोन नोंथांमोननो आरोना ओमफ्राय जोंबो बावला बेयाव थाथ'नाय नंला थांफिनसिगोन जोङो क'क्राझाराव थांफिनसिगोन आरोना ओमफ्राय गुड निउसखौबो एफाजोंनो आं फोरमायलांगोन आरोना सोनाफोर बेयाव आं खालि खिथाबायल' गुड निउस आंनि थाखाय एकदम लाख' हायो गुड निउस आरोना जायफोर बेसेबां नायलांदों आंनि गुड निउसखौ गेस खालामदो सोनाफोर जों बायदि हिन्जावनि थाखाय माने बेनिफ्राय बांसिन गुड निउस आरो जेबो गैया आरोना एकदम गुड निउस आरो माने फिसाजो बायाबा एसे मोसानानैसो देखायसिगौमोन आङो गुड निउसखौ मोननाया बारा गोबाव जायाखै ओमफ्राय आङो शेयार खालामगोन होननानै खालामथारबाय आरोना एसे हिनसै आं सोनाफोर गुड निउसखौ आरोना आरोबाव फेमिलि मेम्बार एरबाव नागिरदों जोंहा आरोना दाथ' जोङो साथामनो लाद्रा फाद्रा आरो एरबावफिनसिगोन जोंना ओमफ्राय रुमाव मोनफैफिनबाय नै बोरमाफोराबो दहायनिफ्राय थांदों थाङाखै जोंखौनो नेदों ना मादोंथाय नायपात्ता आरोना खामानियाथ' जेबो गैयामोन रेसाइथिंखौनो बारलाङाखै जोङो बेयावनो थाबथाखादों रेसाइथिंखौनो बारखानाङामोन नालाय नै बिनिनो खामानि गोजामोन जानायल' एक्सट्रा गारनानै फैबाय आरोना बिदिनो एसाइनमेन्टनि खामानिमोन ओमफ्राय आरो माथो बुंनो रावबो गैयाबा बिदिनो फिसा बानायनो थांनांगौ जाहैयो गाज्रि मोननांगौ जेबो गैया बेफोरलाय आरो माना आखायाव एसे एनै फैसाल' थानांगौ सिन्था गैथारा थ' सोनाफोर ओमफ्राय
आइया थास' आथिं ओंख्रि संनानै दोनबाय जोंना दहाय थास' आथिं सायखादोंमोन दालि ओंख्रि ओमफ्राय बेदर लायनो होन्दोंमोन लायखो ना माखो मिथिला बै खाथियावहाय बेखौ बाद होदो मैयासो नाजों खान्थाल बेगर गुददां जाखादों ओमफ्राय आरो दा आङो भिडिअखौबो गोलाव खालामला आरोना अनलि आं एसे जेबो देखायनो हायाखिसै दे जे थांदों बिजनियाव थांदों जाब्रा जुब्रा बेखौनो एसे लाबाय आङो ब्लग्सआवहाय ओमफ्राय गुड निउस होननानै नोंथांमोननो खिथाबायल' आं खिन्थु गुड निउसआ मा नेक्स्ट ब्लग्सआव टेन सोनाफोर स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना सिखारखांनांसिगौ सिखारदो गाव थुहैनांगौ आयै फिसा हिन्जाव बिमाया माने फावना सारि जाखो फिसाखौ बिदि फोल्लां फोथां फैदो आबा इनि